रहानि कायगर गामियाव सासे ट्राइबेल उन्दै हिन्जावसा सुमिला रंहांफि बिखौ माखासे गोजौ थाखोनि हारिनि मोनसे नखरनि प्रकाश बरठाकुर आरो बिथांनि फिसाला आरो बिथांनि बिसिया बुथारनानै केरासिन बा पेट्रल लुनानै सावनायखौ नुनानै खाथि खालानि रायजोनि गामिनि मानसिफ्रा नुहुरनानै पुलिसनो खबर होनाय जादोंमोन आरो बे खबर होनायाव मिथिनो मोनबाय जे सुमिला रंहांफि सासे ट्राइबेल उन्दै गथ'खौ हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै दा बिथांखौ बायदिसिना देहानि सोमोन्दो लाखिनानै उनाव मानिहोनो हायैयाव बा बेखौ फेलेमनो हायैयाव बिथांखौ बुथारदोंमोन। बे बुथारनायखौ जोंनि आसाम ट्राइबेल संघआ गोथौयै दुखु फोरमायदों आरो बे दुखु फोरमायनायजों लोगोसे जोङो सरकारनाव बा प्रशासनाव जोङो आर'ज खालामदों जाहाथे गोख्रैनो बे सुमिला रंहांफिखौ बुथारनाय बे साथाम दायनिगिरि बे दायनिगिरिखौ शेड्युल ट्राइब प्रिभेन्सन अफ एट्रसिटि एक्ट 1989 नि गेजेरजों फास्ट ट्रेकनि जोहै जाहाथे गोख्रैनो फासिनि बेबस्था खालामनांगौ होननानै जोंनि ट्राइबेल संघआ दाबि खालामदों आरो अल आसाम ट्राइबेल संघनि बिथोन बायदियैनो चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआबो दिनै बिथांनि जाने जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैनो हायो बिनि थाखाय दिनै ट्राइबेल संघ चिरां डिस्ट्रिक्टनि लांगोनायाव मोनसे दुखु दाहा फोरमायनाय हाबाफारि लादों। आरो खेबसेबाव जोंनि ट्राइबेल संघआ बेखौनो सरकारनिसिम आपिल खालामबावो जाहाथे गोख्रैनो दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ बेखिनि।